1K खालामना होनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच जासिहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बिदिनो सापर्ट खालामलांबाय थायोब्लानो जाबाय। गाइस वेलकाम टू हारिमु ब्लग इउट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव फिन खनसेबाव बरायनो थालायबाय। तो गाइस आं दिनै बुहुत एक्साइटेड, मानो होनोब्ला आं साबस्क्राइबारखौ 1K कमप्लिट खालामनो हाबाय आरो वाट्स टाइमाबोथ' कमप्लिट जाखाबाय। नोंथांमोना सापर्ट होबाय थायोबानो जाबाय। बिदिनो दा आंहा मनिटाइजेसन बानायनो गोनांथि, आं बानायथ'वाखै। आं दा दसे थाना बानायगोन। ओमफ्राय आंहा दिनै बुहुत एक्साइटेड आरो ओमफ्राय आं बिदिनो दा 1K जाबाय नालाय मोजां भिडिअ लाबोनोसै, मोजां भिडिअ आगारनोसै। नोंथांमोना नायनो गोसो गैया गैया? आरो आंजों जाय सापर्ट दं कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आंनि भिडिअखौ जाय मोजां मोनो आरो लाइक हो, सोरबाफोर लाइक होआखैबा कमेन्ट खालाम। आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामला, चेनेलाव गोदान हाबफैदोबाथाय। बुंनो गोनाङा बे खन्द'आनोमोन। ओमफ्राय आंनि गोदान भिडिअ फैगासिनो दं, ब्लग भिडिअ। आं नोंथांमोननो थाबैनो लाबोनो नाजागोन आरो नोंथांमोना नायनो एक्साइटेड गैगोन ना गैया आं मिथिया। जायखिजाया आं साननैसो उनावनो लाबोगोन भिडिअखौ। अब्ला 1K खालामना होनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच जासिहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बिदिनो सापर्ट खालामलांबाय थायोब्लानो जाबाय गाइसमोन। आंबो मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो जाबाय। अब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। साबस्क्राइब खालामना दो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा। बाय बाय, टाटा गाइसमोन।